दिनै आङो गोलावथार बुंनो सानाब्लाबो अननानै बुंफ्लांबायोब्ला निमाहा आरो बांद्राय मोनोब्ला हामजायाखै बायदि मोनोब्ला ओरै आखाइ सुबुंखौ जायखिया जायो हामबाय होननांलाय आरोखि ओरै खालामनानै आं बुजियो आङो 25 to 30 minutes आङो लानो थाखाय हास्थायगोन आङो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ जहननि लिरनाय 2:15-17 आङो बेखौ फरायनि नोंसोरो संसारखौ एबा संसारनि मुंसेखौबो अननो नाङा सोरबाया संसारखौ अनोब्ला बियो बिफाखौ अना मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय मगननि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोग्गा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो बे संसार आरो मानसिनि लुबैनाय संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि गोसो बादि मावो बेयो अरायबो थायो बे इसोरनि गाहाम बाथ्रा आङो दिनै बेनिफ्रायनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंलांनो थाखाय हास्थायगोन दिनै जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरनि माखासे गोनां इस्युसफोरखौ आङो बुंलांगोन जोङो मिथिगौ दा मस्ट इम्पर्टेन्ट इस्युसफ्रा माबायदि जालांगासिनो दङ आरो मा जोङो फ्राय नोंथांमोना लेखा फरा गोरोंबो माइन'रफोरनि बिब्दिफोर जोंथ' बाराबो रोंस्राया नोंसोरो जोंनिफ्राय साबसिन गोरों बेफोरनि सायाव दा इस्युसफोरखौ नोंसोरो बयबो मिथिगौ दा आङो दिनै माखासे इस्युसफोरखौ बुंनो सानदों नाम्बार 1 इस्यु लिभिं आउट देयर फेथ दिनै गोबां जोंनि लाइमोनफ्रा जोङो इसोरखौ फोथायनायनिफ्राय जानगाराव थानायखौ जोङो नुनो मोनो एक नाम्बार जोङो इसोरा जोंखौ जेब्लायबो कलसियानि 2:7 जोंनि फोथायनायखौ जेब्लायबो गोथौ रोदा सुनो थाखाय जोंखौ इसोरनि गाहाम बाथ्राया बिथोन होदों कलसियान chapter 2:7 कलसियानि 2:7 जेब्ला जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनियाव गोगोमै रोदा सुगोन अब्लासो जोंखौ खुनु जेबो मुवाफ्रा संसारनि मुवाफ्रा दहाय आं मोनसे बाइबेलाव फरायबायना गोसोनि हाबिला मेगननि लुबैनाय बेफोरो जोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो हानाय नङा जेब्ला जोङो नायो बाइबेलाव जोङो जेब्ला नायो दानियेलनि 3 आरो 4 जोङो बेयाव माखासे जोहोलावफोरखौ नुनो मोनो माखासे जोहोलावफोरखौ जोङो बेयाव नुनो मोनो बिसोरखौ गावसोरनि बिफा इसोरखौ फोथायनायनिफ्राय माबोरै गोजानाव दोननो हागोन बेखौ खायदा खालामनानै बेयाव जेनाखि नबुकदनेस्वर राजा बियो माबायदि गावनि एडभाइजारफोरनि गेजेरजों मा खालामदोंमोन जोङो बेयाव मिथिगौ नाथाय बे सैताननि बोलोआ माब्लाबाबो बिसोरखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो हायाखै माब्लाबाबो गोजानाव दोननो हायाखै बिसोरो इसोरनियाव जेब्लायबो नांथाबना थादोंमोन बेखायनो दिनै आं खावलायो अनजाग्राफोर बे संसाराव जोङो जेब्ला नायो जेब्ला जोङो संसारजों गोरोबो अब्ला जोङो फोरबोनिफ्राय आनज्रायनो थाखाय जोबोद हांथुवा जायो दहाय मेथाइ खननानै थांबाय नोंसोरो संसारजों दाग्रोबना होननाय मोनसे मेथाइ दहाय खननानै थांबाय आङो सानो निस्सय बेयाव नुजाफैनाय दिनै बेयाव उपस्थित जानाय लाइमोनफ्रा गासिबो मोजां लाइमोनफोरसो आं दिनै सारमोनखौ एसे भुलसो लाबोबाय नामा सानबाय आरोखि आङो नोजोर होबाय बेयाव दिनै नुजाफैनाय लाइमोनफ्रा गासिबो फ्रायानो मोजां लाइमोनफोर इसोरखौ गिग्रा लाइमोनफोर बेयाव दिनै
गासैबो संसार मानिनि समायना रमायनाफ्रा इभिल्स सैतान इसोरनिफ्राय नङा सैताना जोंखौ माबोरै इसोरनिफ्राय गोजानाव दोननो हायो फोथायनायनिफ्राय माबोरै आनजाय होनो हायो बेखौल' जेब्लायबो दिनै खाबु लाबाय थायो अनजाग्राफोर बेखायनो आं खावलायदों दिनै लाइमोनफोर अनजाग्रा लाइमोनफोर आंनि बिसाफोर जेब्लायबो फोरबोनियाव रोदा सुदो कल'सियानि 2:7 बुंनाय बायदि नाम्बार 2 इनफ्लुएंस अफ ससियेल मिडिया एंड मडार्न टेक्नोलॉजी प्राय मबाइल आरो बै सासे बिदाया माने खेबगासिनो दङ आं सम सम सानगारोसो आं लेक्चाराव दङ खेबथों सानो नो प्रब्लेम इनफ्लुएंस अफ ससियेल मिडिया एंड मडार्न टेक्नोलॉजी गोबां दिनै जोंनि लाइमोनफ्रा मबाइलनि गेजेरजों फाग्ला फाग्लि जानायफोरखौ जोङो नुनो मोनो आं गोसोआव जोबोद दुखु मोनदों आङो सासे फोरोंगिरि जानायलाय बावैसोनि सिगां सासे गथ' बे गथ'आ देग्लाय क्लास 10 मोन आरो बे गथ'आ 100% फार्स्ट डिभिजन जादोंमोन एकदम श्योर फार्स्ट डिभिजन दाख्लै फुजा बन्द'आव मा जाबाय बे गथ'आ गावनि मोजां मोननाय जास्ट फुजा बन्द' माखासे दिननि गेजेरावनो गावनि मोजां मोननाय सेंग्राजोंल' थाङो बर' नङा अबसे आदिबासिमोन आङो ग्रोब फन खालामहरदों आरो बिनि बिमानो ओइ मादै बायद' होननानै बायद' नोंनि फिसाजोआ माथो दाबो स्कुलाव नुजाफैयाखै बे बुंबाय हाबसनहैबाय सेस खोथा जोब्बाय क्लास 10 मानो ओइ सार खालि मबाइल देखि थाखे मबाइल नायबाय थायो मबाइलजोंल' खालि मबाइलखौ सार ब्लग खालामबाय लिंहराखै लिंहैदोंमोन लिंहैनायालाय मा जाबाय आङो फैखाबाय आं थांले खोथा जोब्बाय फार्स्ट डिभिजन थांग्रा गथ'मोन जास्ट फिउ डेज 9 months 10 months 1 year मबाइलखौ ओरै लोंनासो उन्दुयो आजिखालि एकदम जोनोम जानायनि मास मोनथाम मोनब्रैनिफ्रायनो मबाइल बाहायो बिमाफ्रा खामानि मावनांगौ मबाइलखौ लांना दिन्थिलांबाय बास थांबाय आं सानो बेयाव दिनै नुजाफैनाय जोंनि लाइमोनफ्रा निस्सय रावबो बिदि गैया जोङो जोंनि मेगननि जि लुबैनाय बेफोरखौ निस्सय हमथानानै दिनै दङ थामथियाव साबस्टेन्स एबिउस जेरै ड्राग्स जानाय जौ लोंनाय बेथ' अभारखा अभार नंगौना नङा सानसेखालि मोनसे घटना जाबाय आरो बे जोंनि आंनिनो लोगो जोंनि मिसननि स्टिलार बायग्रा फंबाय सरन फंबाय बिनि बिफा आरो आं बै काजलगावनि कर्टआव जोङो आं मोनसे एफिडेभिट बानायनो थांदोंमोन बे समाव सासे जोहोलाव मेबि around 20 years 20 बोसोरसोनिमोन खोमा जि बोबायले आयु हाबा सुखुथिसो बे आंनि लोगो सरननि बिफाखौ बुंबाय ओइ आयौ बेटा जै गोग्लैबाय रंजाखागोनलै आं बुंबाय जै बे जोंनि सिगाङाव गोग्लैबाय रंजाखागोन आं बुंबाय जि होबोखादों आरो दाने हरमात मा जाखो जोंनि सिगाङाव जाल्ला स्कुटिनि साखाया खुब क्रुस लांगा जोंनि सिगाङाव आरो हाइरडआव गोग्लैयाखिसै बाहायखौ ओरै हाग्रा जबसब दंमोन बे लांखा हामदोंलै ओंखारलांखाबाय आं बे आंनि लोगो सरननि बिफा ओइ साला सुद बारानि ओंखारबाय हाइरडआव गोग्लैयोब्लाथ' बे थैखागौमोन साखा खुब क्रुस गाखि गुफुरा माने सिगाङाव नुहुरनानै ओंखारदों आं ओरै फैनायखाय गोग्लैब्ला हामदोंलै रंजाखानाय ओंखारदों बे साखायानो क्रुस गुरुमाबाय गुरुबाय आरो माब्लाबा गोसोखांनांगौ जायो जोंनि बर'नि दाख्लै बङाइगाव कलेजाव फरायग्रा बिराद दुखु मोनो गोसोफ्रा थैलायबाय गारि बिदिनो दाबायनानै निस्सय माबाफोरबो दंमोन खोमा आरो दाख्लैथ' बयबो नुदों अन्थाइबारिनिखौ मा जाना थैखौ मिथिलिया
देखायनो लुबैयोथ' एकदम साथाम खामजाबनायनि सुखुथिया टकस' खालामोन ने बयबो फेसबुकाव नुदों दा सुखुथिया टकस' लाइमोनफोर थैब्ला बिखाया क्लाब क्लाब गुलाब गुलाब होदों अननाय फैयो जोंनि फिसाफ्रा अनासारि बिनासारि थैनायखौ नुब्ला जोबोद दुखु मोनो बांसिन एक्सिडेन्ट जानानै थैग्राफ्रा मा होनो लोंनाय जानाय सोबनाय निसायाव थानायावनो बिसोरो माने एक्सिडेन्ट जानानै थैलाङो आङो जेब्ला सेमोन बेयाव लवार आसामाव गुबुन मानसिफोरजों आङो थाफानो गोनां जादोंमोन बे समाव आं नुदों आरोखि साबा लाइमोनफोर 20निफ्राय 25 बोसोरसिम लांगाब खाखि जोंनि साइडनिबो सासे लांगाब थैखादोंमोन एक्सिडेन्ट जानानै ओमफ्राय सासेखौ सोंखांदों आं सासे मानसिनाव बे माब्रै थैखोब्रा फंबाय होननानै बुजिनो मोनलै मानसिया एसे ओरैनो दा ड्राग्स फाननो मोनो ड्राग्स जायो मोनो जौ लोंनो मोनो ओमफ्राय बे आथिंबो बायाखै आखाइबो बायाखैब्रा माब्रै थैखो बारा दुलुनला दुलुनलिबो गैया ओमफ्राय मालायनो एसे सन्देहआव गावसोर ड्राग्स जाग्रा एसे खोख्लैलायनाय बायदि जादों नामा बायदि आरोखि खिबुजों थ्रोब सोनानै ओरै खालामदों बायदि आरोखि सिगां आरो जाग्रा लोंग्रा नालाय बोरै मा खालामखो माने बे सिङावनि जिनाखि बायदिसिना अंगफोर दंना बेनि फिलिं देखायदों खिन्थु आघात जायाखै मानसिया आघात जायाखै दिनै गोबां जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरखौ जोङो नुनो मोनदों थारैनो दिनै जोंनि गोथार बाइबेला बिदिखौ बादा होदोंना होआखै बाइबेला मा बुंदों अनजाग्राफोर बोसोन बिजाबनि 21 पदआव मा खालामो जोङो जेब्लानाखि लोङो सोबो जायो गाज्रि बाथ्राफोर जोङो बुङो बुलाय सोलाय नांबाय खमलायावबो लाङो गोबां साइड इफेक्ट दङ दाव आरो मा खालामबावो जोंखौ मुर्ख खालामो लोंनाय जानाय सोबनाय बे इसोरनि गाहाम बाथ्रानि बुङा इसोरनि गाहाम बाथ्रानि बुङा आरो मा बुंबावदों Ephesians chapter 5 verse 18 एफेसुसनि 18 पदआव मा बुंबावदों Do not get drunk on wine which leads to debauchery means bodily pleasure मोदोमनि लुबैनायावबो खोख्लैयो माब्लाबा ओरैबायदिबो काहानिफोर दङ दै गैया नङा दं आं मानसिफोरखौ बुंनो थाङा एकदम मिथिखानाय नुखानाय नालाय मिथिखानाय नुखानाय माब्लाबा जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरखौ मा होनो जौ फानग्राफोर लोंहैनोसै ना माखासे जौ फानग्राफ्रा गावनि फिसाजोफोरखौ माबोरै हरनो हागोन बेफोरखौबो नायो दै माखासेफ्रा सोरबा बिदिबो दङ दा लोंहैबाय थानोसै नुलायबाय थानोसै आरोखि साबमाब्लाबोथ' मेगना एकदम नुहां जायोना समाव मोजां नुनोसै आरोखि मालाबा बे जौ फानग्रानि फिसाजोफोरखौ लानानै बहा थांलायनोसै माने एकदम मोदोमनि लुबैनायखौबो समाव एसे दस्रा महराव लाङो आरोखि आन्दाज मोनहैयाना सोरबा आन्दाज मोनाब्लाबो न'नि बायदि खालामनानै लायो बिदि खालामनानै लायो आरोखि समाव दै बेखायनो जोङो बिराद साबधान जानांगौ बाइबेलाव जोङो जेब्ला नायो दानियेलनि जिबन दानियेलनि 1:8निफ्राय 20सिम जोङो नायोब्ला नुनो मोनो आरोखि दानियेला गोबां राजतन्त्रआव बयनिख्रुइ साबसिन जानाय लोंनायफोरखौ अफार होजादोंमोन जानो लोंनो बेनो अभाब गैयि गोरों खिन्थु गोसोखौ बिराद हमथानानै थानांगौ दानियेलनि 1:8निफ्राय 20आव जोङो फरायखादों 10 दिन सम बिदि बियो जास्ट भेज माने मैगं थाइगंफोरखौ जानानै आंनि सास्थ'आ बेसेबां जायो नाय बे नोंसिनि राजतन्त्रनि मोजां जानाय लोंनायफोरखौ
बे जौखौबो होनो नाङा हमथानो हादों बेखायनो जोङो बिराद साबधान जानांगौ जानांगौ बेफोरनिफ्राय बेखायनो बुंदों जोङो संसारजों जायोब्ला नोंसोर संसारजों दागोन हारिनि दहाय फरायनाय बायदि बारो आं गोलावथार बुंलिया जोबथानायाव sexual immorality and premarital sex बिराद rampant बुहुद जानायफोरखौ जोङो नुनो मोनो मोदोमनि हाबिलायाव थानो हाया जायो जोंहा सेंग्रा सिख्लाफोर बेयाव सेंग्रा सिख्लाफोर दंखायो आंनि फिसाफोर बायदिब्लाबो बेफोरखौबो बुंनो गोनां जायो बेफोरखौबो जोङो बुंनो गोनां जायो आरो 2 करिन्थियानि लिरनाय 8:18 बुंदों flee from sexual immorality मोदोमनि हाबिलानिफ्राय खार जाबाय जेब्लायबो जोङो दिनै गोजान जानो नांगौ मानोथो दिनै 18 बोसोर 19 बोसोरफोरखौ थगाय दिनै हाबा होनो गोनां जादों मानोथो दिनै मण्डलिफ्रा हाबाफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों गोबां जोहोलाव सिख्लाफोरनिखौ पस्टपन खालामनो गोनां जादों हिनजाव फैखाबाय हौवायाबो लायखाबाय मोजां मोननानै खिन्थु पस्टपन मा लाबोयो खारना बेनो नोंनो इसोरा पारमिसनखौ होथ'वाखै पारमिसन होनायनि सिगांनो जोङो मोदोमनि हाबिलायाव हमथानो हायैनि थाखाय दिनै बेबायदि अबस्था जानो गोनां जादों माखासे दिननि थाखायल' न'आव सफैनायावनो न'आव सुटियाव थानायावनो हाबा जानो थाखाय बिराद बिखा थांबाय गोसोआ अनु बेलावफोरावबो जोङो मोनथियामोन जे बेहा मोजां मोननाय दंमोन बिराद बायगथा गथ' भेरि अबिडियेन्ट सिरियास स्टाडियाव अब्लाबो दिनै बे मडार्न टेक्न'लजिनि जिनाखि एडभान्समेन्ट जे दिहुननाय बेफोरजोंनो बुरखायजाना जोबोद गोरलै जाबाय सेंग्रायालाय बेसेबांथ' फरायनाय सेंग्राया नाय दा बेसेबां गोरोन्थिखौ अलप फरिसे अलप माने बेसेबां गोजा बुङो निसय 5, 6, 7 that means बेनि जिनाखि फिउचारनि जिनाखि थांखि दङमोन बे मबाइलनि गेजेरजोंनो दिनै गोदाव सोराव जानायखौ नुनो मोनबाय जोंनि हले जोब्बाय जों गोदाव सोराव जानाया जोब्बाय जोंनि समा जोब्बाय अब्लाबो माब्लाबा दिनै जोंनि गामि ओनसोलफ्राव जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्राबो मालाबा उमुखा सानै गथ' गोनांखौ लाखाबाय नोलै मालाबा बै हिनजावाबो सानै साथाम फिसा गोनांखामोन उमुखजों खारलांबाय नोलै आजिखालि मबाइलाव फेसबुकाव एकदम सानफ्रोमबो बेनोल' नंगौना नङा सानफ्रोमबो बेनो हालाय खालियाखै नायनो बिराद दुखुनांथाव जोंबायदि हाबा जाखानाय मानसिफ्रासो बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रा एसे खमसै खारना जाहैबाय आङो सानदों माब्लाबा एसे खम बैसोआव हाबा जानायफ्राबो एसे बेबायदि समस्यायाव लाङो नामा होननानै आङो सानखुमायो आरोखि माब्लाबा दा बांद्राय जोङो मेगननि लुबैनायाव नोजोराव जिनाखि मेगननि लुबैनाय बेयावबो जोङो सम गोग्लैयो आरोखि फेसबुकाव नायनोसै गोबां रोखोमनि इनफरमेसन मोननोसै जोङो निउसफोर मोननोसै मोजां सिख्लाफोरनि महरहाय फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनोसै दाख्लै ओरैबायदि जाबाय सासे गथ'लाय आरोखि आं बांसिन सारमोन होब्ला प्रेक्टिकेल होनो लुबैयो आरोखि दाख्लै सासे गथ' जाबाय 16 बोसोरावल' हाबहांजेनदों आरोखि जास्ट 15 बोसोरनि बाय ख्रिस्टियान मानसिया ख्रिस्टियान मा जाबाय बियो ओरैबायदि मा सानदों गोसोआव बुंनो हालिया मानसिफोरनि बेरे सिन्दुर ला थुनानै हाबा जानायफोरनि पिक्सारफोरखौ नुयोना मा सानबाय बियो 15 बोसोर एसेल' बारदों
जास्ट गावनि लिपस्टिकखौनो गावनाव रेडला होनानै फेसबुकआव लांगाफोरबाय फेसबुकआव लांगाफोरबाय एकदम आसरित मोनबाय सासे मानसिया बेखौ खेबखांबाय खेबखांनानै मा बुंबाय नै मिथिया संसारनि मानसियानो नोंखौ हाबा जादोंना फिथाइ मोननायलाय नोङो होनना बुंबाय खोथाया कारेक्ट 15 बोसोर बारदों नोङो सिन्दुर ब्ला थुनानै जुदि फेसबुकआव हगारोब्ला नोंखौ सोर सेंग्रा नायबावनो नायनाय नङाना एकदम बे ससियेल मिडियाआव हगारनायफोरनि गेजेरजों माने एट्राक्सनाव फैबाय बिराद दुखुनांथाव बेफोर दा आजिखालिनि जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव बेफोर एकदम साभाबिक बेखायनो जोङो साबधान जानांगौ जेब्लायबो जोंखौ बे संसारनि जे बिहेभियारफोर संसारनि आखुथायफोर बेनिफ्राय जोंखौ जेब्लायबो गोजानाव जानो थिनखादों रमानिफोरनि लिरहरनाय लाइजाम 12 आरो 2 आव गलाय मेथाइ खनना थांनायफोर जोंखौ जेब्लायबो गोजानाव जानो थिनदों आरो जिउआव जोंखौ गोदान जानो थाखाय जेब्लायबो इसोरनि बाथ्राया जोंखौ फोरोंदों अनजाग्रा फिसाफोर आङो गोबांथार बाथ्रा बुंनो थाङा दिनै जोङो ससियेल मिडियाफ्राव जेब्ला हाबगोन जेब्ला जोङो मबाइलफोरखौ इउज खालामगोन अननानै जोङो जेब्लायबो साबधानै बाहायनि नङाबा नोंसिनि गोसोफ्राबो गोलांजागोन ना उरां फारां जायो समाव मान्दार बिबार बारनाय समाव गोसोफ्रा उरां फारां जायो बे जायफोरनाखि गुबुनाव हाबा मावनाय खामानि मावनो थानाय मानसिफ्राबो मा जायो जाय गहां बेयाव जोंनि एनुवेल कनफारेन्स जाब्ला माब्ला दोनखारनाय लानो मोनो बेखौसो नायो आरोखि उरां फारां जायो बे ससियेल मिडियाफ्रावबो समाव गोसोफ्रा हमथानो हाया उरां फारां जायो बेखायनो अनजाग्रा फिसाफोर एकदम जोङो जेब्लायबो हमथानो हास्थायनि जोंनि गोसोफोरखौ नङाब्ला गोसोफ्रा उरायलांगोन जाहा थाहा गोसोफोरखौ दाहो आङो आंनि सात्रफोरखौ बुङो क्लास 9, 10 बिसेसके आङो माब्लाबा शनिबार रबिबार क्लास 10 शनिबार क्लास 9 रबिबार बेलासियाव माब्लाबा आङो बिसोरखौ लोगो लानानै काउन्सिलिं होबाय थायो आरोखि टाइम टु टाइम मानो होनब्ला काउन्सिलिंआ जोबोद गोनां काउन्सिलिं होसेयावबो सासे ब्लक मावबाय आरो माथो मावबाय काउन्सिलिं होसेयावबो सासेया ब्लक मावबाय आरोखि बेबायदि जायो हमथानो हाया बिसोर जै बे बेमाराव हाबबायना आरो गैलिया आरोखि बिराद गोब्राबथार दहायसो रायज्लायदोंमोन जों बेयाव एसे सेंग्राफोरखौ कचिं होनायखौ होदोंमोन आरो बेयावहाय बे बेमारफ्रा हाबब्ला बेफोरनि गेजेरजों मबाइलफ्रा 3टा 4टाफ्रावनो ख्रें होब्ला उफाय गैयानो उन्दुनो ओंखारनायाव बहा खारखो बहाय थांखो आन्दाज मोनलायनाय नङा दा बेफोरनि थाखायनो गोसोखौ जोङो हमथानो गोनां बे ससियेल मिडियाफोरजों जोङो बुरखायजानो नाङा जाबाय नङाब्ला गारदेनगोन बेवहाय दे सोर जोहोलावफ्रा नोंसोरो अन्थाइ देनानै सोर देनां नोंसिनि हिन्जावफोरखौ फिसिनो हागोन खाथियावसो बाला अन्थाइ सालिनानै हाल एवनानै हायो सोरबा आजिखालिनि सेंग्राफ्रा हाया सिख्लाफ्रा साबसे दाउ अमा फिसिनानै सि दानानै आंनि फिसाफोरखौ फोरोंगोन होननानै बुंनो हायो दे आखाइ थिखांनानै सिथ' दानो रोंखाले रोङाना आंखौ मा बुंबावनो रोंलिया आंनि न'खराव दंखायो सि दानो रोंलिया रोंखाले आरो मालायनि मोजां समायना बिबार गोनां समायना रमायना दानायफोरखौसो गानसाबबायनानै समायनोसै जोंनि फिसाफ्रा दा गथिखायनो टु माच इनफ्लुयेन्स जानो नाङा जों बांद्राय जोङो ससियेल मिडियाफ्राव नांथाबनानै थानो नाङा मडार्न टेक्न'लजिफ्राव जोङो बांद्राय नाङिनिबो जोङो थांबाय थानो नाङा जोङो बहुद मोनथिबाय जों नैबे लकडाउननि समाव आङो आंनि स्कुलाव अनलाइन क्लास होआखै अनलि क्लास 10 जोङो मेटेरियेल्स हरो अनलाइनाव ग्रुप दङ न' दाउट आङो गार्जेनफोरखौ वार्निं होयो
माब्लाबाबो नोंसोरो मबाइल बायनानै दाहोना अब्लाबो फिसाफ्रा सम सम गासिबो स्कुलाव अनलाइन नालाय मबाइल बायना होनांगौ नुसोगारदों जोङो दिनै मबाइलफ्राव फेसबुकफ्राव क्लास 9-10 फरायग्राफ्रा मबाइल मोनैनि सुइसाइड जानायखौ जों नुनो मोनदों ओरैबायदि मबाइल बायनाय आबाद खुला जोंनि फिसाफोरनिफ्राय लानानै जोंनि फिसाफोरखौ लाफानानै एकदम उन्दै आजिखालिनि गथ'फ्रा खालि मेगना फारसेजों आखाइफ्रा रिलु आरो जोंथ' गियोसो जोंनि फिसाफ्रा मा जादोंबावगोन बुंनोनो हाबावलिया बुंनोनो हालिया टु माच जाबाय बांद्रायबाय ससियेल मिडियाफ्राव थांनाया गेम गेलेनायफ्रा माब्लाबा बै मा गेम मोनलाय पाबजि ना मा होनो आंथ' रोंखा एकदम रोङा जिर'खा गेम बायदि जिर'खा ओरैबायदि सैखाया आंनि मबाइलावबो फल्डार बानायलायखायो आंनि फिसाज्लाया बिमानावबो फल्डार दं बेखौ दाखाम खामानि होननाय माब्लाबा हगारनानै एसे थामजोंनांगौ जायो आरो फिसाफोरखौ ना अभार जाबाय आरोखि मबाइल माथो फाग्ला जाबाय आरोखि गथ'निफ्राय लानानै गथ'खौ फुथुनोबो मबाइल नांगौ आजिखालि इभेन 7-8 मान्थस जोङो मा मावा मानो मोजां गाज्रि थाखोमानानै मावब्लाबो इसोरा बेखौ बिसार खालामगोन इसोरा बिसार खालामगोन बेखायनो अनजाग्राफोर रुम सिंफ्राव थाखोमानानै पाप मावनो दा सानदै रुम सिंफ्राव थाखोमानानै बबेबा दंफां सायाफ्राव आजिखालिथ' बिराद मोजां पार्क दङ मोनाबिलि फैगौलायदों मोनाबिलि दाथा जोलावफोर सिख्लाफोर मोनाबिलि आंबो सिमोन मोनाबिलि माबायदि मोनाबिलि खाथिब्लाबो गैया अनसेबो गैया जेब्ला मोनाबिलिया जोब्बाय बे मोनाबिलिजोंसो आं बारस'नाय जाबाय आरोखि बिदिसोमोन मोनाबिलिया सानबाय अनजाग्राफोर मोनाबिलिया बिराद गाज्रि मालाबा आरो सिगांफोरनिया दानिखौ आं बुङा गाज्रि मोनगोन ना मालिकफ्रा आं गाज्रि बुंलिया खिन्थु सिमोननिया माखासेया एसे गाज्रिफोरबो खोनानो मोन्दों आरो एसे लोंनाय जानाय बिराद सोलिदों होननाय खोनादों बेखायनो बेयाव इसोरखौ बुग्रा लाइमोनफ्रा दाथांगासै आं बादा होबाय टिकेट गारलायनांसो थांनांगौ मर्निं बे मिसननि फिल्डफ्रानो बागानफ्रावनो जाफै पिकनिकफ्रा बिराद मोजां सरलपाराफ्राव जोंनि मिसननि केम्पासफ्रावनो जाफै पिकनिकफ्रा बेसेबां रंजा बाजा बेखायनो आं खावलायबाय जेब्लायबो गोसोआव लानो रंजाग्राफोर एभ्रि सिक्रेट थिंस देट इउ डु नोङो गासैबो नोङो थाखोमानानै मावा मानो नोंनि मोजां गाज्रिखौ इसोरा सानसे बिसार खालामगोन बेखायनो रंजाग्राफोर जोङो बे गासैबो संसारनि हाबिलानिफ्राय जों थख' दोनोब्ला only keep the word of God in your heart नोंनि गोसो गोरबोआव इसोरनि बाथ्राखौ दोन इसोरा जों बयखौबो बोर होगोन